खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रा नोंथांमोनखौ गासिखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम नोंथांमोना गाबोन पीएम किसाननि 16th इनस्टलमेन्टनि फैसाखौथ' मोननो थांगासिनो दं नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना गाबोन खैथासो समाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो FTO प्रसिडार न' जाना थायोबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन हाया बेखौबो बुंहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम बेनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाथ' फैसाखौ मोननो हागोन आं बेखौ बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो सोरबा 6,000 मोननो हागोन सोरबा 8,000 आरो सोरबाथ' माने 10,000सिमहालागै नोंथांमोना मोनहैनो हागोन दा बेनिखायनो आं बेफोरनि बागैनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोननो हायो जायखिजाया जोंहा बेहाय लिरना होदों आरो गासै 9 कौटि आबादारिफोरा जायफोर माने पीएम किसाननि बेनिफिसियारि बिथांमोना गासै 9 कौटि माबाफ्रा मोनगोन आरो एबारनि बे 16th इनस्टलमेन्टनि फैसाखौ बेखौ मिथिना लाबानो जाबाय नैबे 16th इनस्टलमेन्टनि फैसाखौ गासैथ' ओरैनो 11 क'रलसो दङ नाथायबा बेहाय मात्र 9 क'रल आबादारिफ्राल' फैसाखौ मोननो थांगासिनो दङ 16th इनस्टलमेन्टनि फैसाखौ बेखौ जोंहा बेहाय लिरनानै होखादों दे दा बेनिफ्राय नोंथांमोना गाबोन जोंहा 20 फेब्रुवारि नालाय गाबोन नोंथांमोना बेलासियाव 4टा समाव नोंथांमोना बेलासिनि 4टासो समाव नोंथांमोना पीएम किसाननि 16th इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन माने जोंहा गाबोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि महाराष्ट्रआव मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामनि जोहैनो बिथाङा माने बेलासिनि 4टा समाव फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरगोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दे नाथायबा बेखौ जेब्लाबो गोसोआव लाबानो जाबाय गाबोनथ' बिथाङा 4टासो समाव फैसाखौथ' सोना हरगोन नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव नाथायबा नोंनि बेंक एकाउन्टआव हाबफैगौ माने एसे सम लागोन आरो जायखिजाया नोंथांमोना सानसेनि उनाव नङाबा सोरनाबा साननै गाहामनि उनाव सोरनाबा मास मोनसेनि उनावबो हाबनो हागौ आरो सोरनाबा गाबोननो लोगो सोना हरनाय लोगो बेंक एकाउन्टआव हाबनो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना नायनांसिगोन आरो गावबा गावनि बेंक एकाउन्टआव SMS फैयोबाथ' जोबोद मोजां बेंकनिफ्राय SMS फैयोबा नोंथांमोना मिथिनो हागोन आरो फैसाया हाबबाय बेफोरबायदि होननानै दा बेनिफ्राय जोंहा FTO प्रसिडार जायफोरना न' जानानै दङ नोंथांमोना स्टेटासखौ गाबोन चेक खालामनानै नायनांगोन दै जुदि बे न'आ जुदि येस जाबायबा अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोनखागोन आरो बेखौ मिथिना लाबानो जाबाय FTOनि फुल फर्मआ जाहैबाय फान्ड्स ट्रान्सफार अर्डार बेखौ जोंहा स्टेट गभर्नमेन्टआसो होयो बेखौ मिथिना लाबानो जाबाय स्टेट गभर्नमेन्टआ बे फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ होयोबानो नोंथांमोना जेसेबांखिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखै नोंथांमोना मोनजोबगोन बेनिफ्राय जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना सिगांनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनादै मात्र नोंथांमोना दासो गोदान एप्लाइ खालामनाय नालाय नोंथांमोननि थाखाय बियो मोनसे गिबि इनस्टलमेन्टसो जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना मात्र 2,000 रांखौल' मोननो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय सिगांनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना मोनादै बेखौ मिथिना लाबानो जाबाय आरो गोदान एप्लाइआ बे जोबनानै थाङा जायफोर गोदान एप्लाइ दायो खालामनो सानदों नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो हागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेफोरनि बागै आङो चेनेलाव सिगाङावनो होखांखाबाय नोंथांमोना गासिबो गोदान एप्लाइखौ खालामना लानो हायो दे जायखिजाया आं माने गाबोन मोनसे भिडिअ खालामगोन गाबोन जुदि प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा 4टासो समावनो फैसाखौ सोना हरमारोबा बे समावनो आं मोनसे भिडिअखौ नोंथांमोननिसिम होगोन आरो खोन्थाहरगोन आरो नोंथांमोना सोर सोरनाव फैसा हाबखो सोर मोननो हाखो सोर मोननो हायाखै बेफोरनि बागै आं आपडेटखौ हरगोन दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलावल' एसे आपडेट थाबानो जाबाय आरो साबस्क्राइबखौ नोंथांमोना खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे आपडेटखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों